रायजो राजाफोरनिसिम जे दिनै जोङो भेरगावनि बे मोनसे जायगायाव जे जों दिनै बे प्रेस मिटखौ मानो लानाय जादों, जे थांनाय 6 अक्ट'बर 2020 बे खालाराव जोङो भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव जोङो मोनसे आरटिआइ मारिदोंमोन एगेन्स्ट माबानि आइएवाइ न'नि एगेन्स्टआव, जे रायजोफोरनि नारसिननायाव, रायजोफोरनि गोबां कमप्लेन होनायखाय जोङो बे भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव जोङो बे आरटिआइखौ मारिनाय बायध्यथा जादोंमोन। बेयाव दिनैसिम बिथांमोना जोंनो रेसपन्स होयैलाय जों दिनै एगेन बेयाव जोङो आपिल खालामदों। आपिल खालामनायनि उनाव मोनसे सम थायो, आरटिआइ मोनसे एक्ट 2005नि, बेयाव मोनसे टाइम टेबोल थायो। बे टाइम टेबोलसिम बिथांमोना जुदि जोंनो तथ्यफोरखौ होआ, अब्ला बेखौ जोङो स्टेट कमिसनाव लांगोन। स्टेट कमिसनाव लांनायनि उनाव बिथांमोना जेबो जुदि हे जोंनो तथ्यफोरखौ हरा, बेयाव खनसे नङा खननैनि उनाव बिथांमोननि जाय पाब्लिक इनफरमेसन अफिसार, बिथांनि दरमाहाया 10% दानजागोन आरो सेकेन्ड टाइम जुदि होआ, बिदिनो पार्सेन्ट वाइसाव बिथांनि दरमाहाफ्रा दानजागोन। बेनिखायनो जों आसा खालामदों बिथांमोना थाबैनो जोंनो तथ्यखौ हरगोन। तथ्यफोरखौ मोननायनि उनाव जोङो बेखौ सालिजारि खालामगोन। सालिजारि खालामनायनि उनाव जुदि इलिगेल जुदि मोनो, जों बेखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स बिएलटिआ हाइकर्टआव जों बेखौ पिआइएल होगोन, पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन। बेनिखायनो जोङो दिनै जों आसा खालामदों जे बिथांमोना जोंनो थाबैनो होयो बे तथ्यफोरखौ। दा थांनाय अक्ट'बर दाननि थारिखखौ आं गोसोआव गैला, जों रौतायाव जों आरटिआइ मारिदोंमोन। बिथांमोना जोंनो हरबाय तथ्यखौ। बिनिफ्राय जोङो तदन्त खालामबाय। ओरैबायदि बेयाव ओरैबायदि इलिगेल दङ। बिथां अफिसार्स आरो भिसिडिसि चेयारमेन आरो पलिटिकेल मोनथाम ग्राउन्डआव ओरैबायदि इलिगेल बिथांमोना जाख्ल'दों जे ओरैबायदि माने फारसेनिफ्राय माने दुर्नितियानो दुर्निति, दुर्नितियानो दुर्निति। जि खामानिया जेनेबा 5 लाखनि स्किम, बे 5 लाखनि स्किमखौ बिथांमोना ओरैबायदि खालामदों जे 3000 थाखानिबो खामानि मावाखै, बेबायदिबो दङ। बेनिखायनो जों बिथांमोनखौ ओरैबायदि साजा होगोन। बिथांमोना जोंखौ सानदों जोंखौ जेबो रोङा आरो जोंखौ जेबो एक्सन लायाखै। जोंनि एक्स बिएलटिखौ ओरैबायदि नेग्लेक्ट खालामना दोनदोंमोन, ओरैबायदि नेवसिनानै दोनदोंमोन, जोंखौ खुनु हिसाबखौनो लायाखैमोन हाग्रामा महिलारिया बा बिपिएफनि मानसिफोरा। जाय बिथांमोना ब्लक लेभेलाव बा चेयारमेन, मेम्बार बा अफिसार्सफोर, बिथांमोना ओरैबायदि जाख्ल'दों, माने मानसिनो थांना थानायाव इसिबां फैसानि प्रयजन गैया जे बिथांमोना जे रायजोनि फैसाखौ मिसइउस खालामदों, बेखौ जों माब्लाबाबो जों गनाया आरो जों माब्लाबाबो जों बेखौ कनसिडार होआ। बेनिखायनो जों इमिडियेट बेखौ जोङो हाइकर्टआव बेखौ पिआइएल नङाबा जों बेखौ डाइरेक्ट पिटिसन खालामगोन। बे इमिडियेटनो बिथांमोना बेनि फिननायखौ थाबैनो मोनगोन। बेनिखायनो दिनै जों आसा खालामदों जे दिनै भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआ देरि तथ्यफोरखौ बिदों, बेखौ थाबैनो होगोन। आरो जों दिनै एगेनै पिएम एमजिएन रेगा गोबां दुर्निथि जादों होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनो कमप्लेन होनायलाय बा जोंनि सिगाङाव बुंफैबाय थानायलाय, बेनिखायनो जोङो दिनै आरो एगेनै जोङो मोनसे आरो बेखौ जों आरटिआइ मारिनो जों दिनै बायध्यथा जाबावदों। दा आं बेखौनो जों नोंथांमोननि सिगाङाव आं फरायनानै होगोन जे माबाफोर थालांबावदोंबा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनियाव आरो कमप्लेनखौ होफैबावनो हागोन। दिनै गोबां रायजो राजाफ्रा जोंनो हेफाजाब होदों, जोंखौ कपारेसन होदों, जोंखौ कपारेट खालामदों। दा नैबे भेरगावनि जिथुनाखि जों आरटिआइ मारिनाय, बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै होनो नागिरदों। To the Public Information Officer, Bhergaon Development Block, Udalguri. Subject: seeking information under RTI Act 2005. Sir/Madam, kindly provide us the following details. Number वानाव दङ, kindly provide us the list of MGNREGA scheme since 2010 to 20 of Bhergaon Bhergami VCDC under Bhergaon Development Block, बे number one. Number two, kindly provide us the list of MGNREGA schemes since 2015 to 20 of Panisali VCDC under Bhergaon Development Block. बे number two. Number थ्रियाव जाहैबाय, kindly provide us the list of MGNREGA schemes since 2015 to 20 of Budura VCDC under Bhergaon Development Block. Number four. Number फोराव दङ, kindly provide us the list of MGNREGA schemes since 2015 to 20 of Hansra VCDC under Bhergaon Development Block. Number five, last. The kindly provide us the list of beneficiaries of tin sheet along with complete address since 2010 to 20 under Bhergaon Development Block. मानो होनबा गोबां बेयाव थिं फैदोंमोन। बे थिंफोरखौ जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा समानै इउटिलाइस जादोंना माबा डिस्ट्रिबिउसन जादोंना जायाखै, बेखौ जोङो संदाननो थाखाय जोङो बेखौबो सोफानाय जादों। दिनै गोबां थिं फैयो। थिंआथ' बहुद ब्लेकमेल जादों आरो थिंफोरखौ माखासेखौ फाननानै जादों, सोरबा खुन्दुं फानदों, सोरबा चेयारमेनफ्रा सिलाय मेसिन फानदों। बेफोरो थन्न थन्न जों हिसाब लाजोबगोन, बिसोर सासेबो गवा। उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबां भिसिडिसि दं, बिनि चेयारमेनफ्रा जोंजों सासेबो बारग'वा। गाबोन सप्ताहानि गेजेरावनो बिथांमोना बिनि फिननायखौ मोनगोन। बेखौ जों दिनै खारा से खारा जों दिनै बेखौ जों दिनै बुंखाबाय, स्पस्थ'यै बुंदों। जुदि इलिगेल जादोंबा बिनि फिननायखौ दा बावैनो मोनगोन। बेखौ दिनै जों स्पस्थ'भाबै बुंदों आरोखि। आरो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौनो बुंबाय। आरो नोंथांमोना माबाफोर सोंनो दंबा जोंनाव सोंनो हागोन। आपिल जागोन, आपिल जानायनि उनावबो हराबा बे स्टेट कमिसनाव थांसिगोन बे। आरो दा जाहोना बेनो जादों, जों दा जोङो आन्दाज खालामदों जे भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव गोबांथार दुर्निथि जानांगौ आरो बेनिखायनो बिथांमोना जोंखौ रेसपन्स होआखै। दिनै खैराबारिया रेसपन्स होदों, रौता, खालायगाव बेफोरो रेसपन्स होदों, खिन्थु भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआ जोंखौ रेसपन्स होआखै। बेनिखायनो जोङो दिनै आन्दाज खालामनो हायो जे भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव गोबांखिनि बेयाव जाख्ल'नाय दङ। बेनिखायनो जों बेखौ जों मोजाङैनो जों संदानगोन। आरो मोजां सोंथि। दा ननाय सेरफांनि थाखाय जेनेबा जोंहा बिथिं जोङो सानैसो मानसि दङ, बिथांमोनाबो आरटीआइ मारिदों। बिथांमोना हयथ' आवगायनो हायाखै जानो हागौ। जुदि तथ्यफोरखौ मोनोबा बिथांमोना जोंनो हरगोन होनना बुंदों जे दिनैसिम जोंनिसिम मोनफैयाखै बे तथ्यआ। बे तथ्यआ मोनफैबा जोंजोंनो जों जाबफानानै बेखौ जुदि इलिगेलबा जों बेखौबो जों पिटिसनाव सोगोन।